हेल' हाय लोगोफोर आंनि पिडिमारि ब्लग चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि समाव खुलुमहरनाय थाबाय लोगोफोर। स' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर। स' दिनैनि भिडिअ लाबोनायनि जाहोना जाहैबाय लोगोफोर, जों मोनसे जायगायाव जोबोद इम्परटेन्ट खामानि लानानै फैदों। स' जोंहा सासे बिथां लोगो, बिथांखौ जोङो तेजपुर हस्पिटालावहाय लांनानै चेक खालामहैनो नागिरदों। स' बिनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव एसे बे भिडिअखौनो लाबोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, आंनिफ्राय मोनसे आरो रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय नोंथांमोननिसिम। बे अन्नानै जेनेबा आंनि चेनेलखौ, पिडिमारि ब्लग चेनेलखौहाय बयबो फल' खालाम। फल'वार्सआ जोबोद खम। सापर्ट खालामलायदो लोगोफोर। लाइक, शेयार, कमेन्ट, फल' खालामनो दाबाव, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आंनि इउटुब चेनेलाबो गोदान लोगोफोर, बेखौ नोंथांमोना अननानै बयबो हेल्प खालामलाय। जों बयबो गावजों गाव हेल्प खालामलायबाय थालांनांगोन, होमबासो जोङो एसेबाबो सासे नङा सासे दावगालांनो हाबाय थागोन। स' आसा खालामबाय नोंथांमोना आंखौहाय हेल्प खालामगोन। बिनि थाखाय आं नोंथांमोननियाव गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसेबाव आरो रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय लोगोफोर। स' आंजों लोगोसे दंफायो जोंहा दाख्लैसो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बोरमा फार्मखौ एक्सप्लर खालामनायनि, जोंहा बेनि अनार, बोरमा फार्मनि अनार आदा रामेश्वराबो दंफायो। स' आदा रामेश्वरजों आंजोंनो थांनो नागिरदों। स' बिथांजोंहा लोगो सासे दङ, बिथांखौ जोङो तेजपुर हस्पिटालावहाय देखायनो चेकआप खालामनो लांनो नागिरदों। स' बिनिखायनो जों सानैजों थांनो थाखाय जों ओंखारबाय। स' जोंहा बे भिडिअआवहाय जोंहा रामेश्वर आदाखौबो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो खोथा बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय, बुंनो थाखाय। हेल' गाइस, खोथाया बेनो जाहैबाय, दा बिथां पि दैमारिया जाखिनि बुंलांबाय बेयाव हयथ' गोनो गोथो जादों। गावजों आंखौ लोगोसे थाफानाय नुनानै आंखौसो तेजपुराव लांनानै चेकआप खालामनो नागिरदों नामा साननोबो हागौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। नाथाय आं नङा, जों सानैनि गेजेराव सासे लोगो दंबावो, बेखौसो माने जों लानानै थांगोन बे लामा ससेनिफ्राय। दा बिथाङा माने उदैनि एसे प्रब्लेम जादों। दा बिथाङा सानथामसो जाबाय खेंखायबाय थायो, सहायनो हायि बायदि खेंखायो। दा बेखौनो मा जादों मा मादों जों लानानै थांसै तेजपुर मेडिकेल हस्पिटालाव। दा रिजाल्टखौ उनावसो मिथिसिगोन, जोंथ' दा मा बुंनो हाबावनो। जों दा जास्ट लानानै थांनो ओंखारबाय। दा बेजों लोगोसे नोंथांमोननो फंनैसो खोथा बुंनानै बा मिथिहोनानै शेयार खालामनो नागिरदों। दा शेयार खालामनायनि गेजेराव जाहाथे नोंथांमोनाबो अननानै पि दैमारिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायो आरो जेब्लायबो लाइक खालायो। बेखौनो नोंथांमोननिसिम आरज गाबहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे उननि खोथा बाथ्राखौ उनावहाय मिथिनो हागोन। जय जाथों। बेखौ बुंनानै स' जोंहा आदाया फोरमायजोब्बाय। आंनि आद्रा थालांनाय फंनैसो बाथ्राखौ आदा रामेश्वरानो सब नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरजोबलायबाय। स' जों ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। आसा खालामो जों बे जोंनि लोगोखौबो नोंथांमोननि सिगाङावहाय देखायनो नाजागोन, सेस्था खालामगोन। स' बेखिनियावनो दोनथ'लायबाय। बाय बाय लोगोफोर।